थोजासेखौ जाखो बेबा आंनि दाउआ माबायदि आं मोजाङैनो मिथिगौ सायखंखौ सेन्थाय मिथिगौ आं बे बाथामिस अमा राजाया आंनि दाउखौ जादोंना बे नालायथाया नैबा हरे आङो अमा राजाखौ गोथाङैनो सावगोन आमालै बिदि बुंबायनाङालै मा बुजिनो बेलेगा बेलेग अमा राजाया हले आंजों नांनोसो फैखादों आंबो गानायाव गैया बाला बे हाफांखौबो गारा अमा राजाखौबो गारा जारलासैलै बे अमा राजा मोनाबो मानो मोनथिया असिया सोङा असिया दाउखौ बिदि बुथारनांगौब्रा दा आंहासो गेजेराव बिथिंबो जानो हाला बिथिंबो जानो हाला जागोन ना जारलालै दाया आंनि नङा रोजे बे शनि ग्रह नङाबा देवबार ग्रह समबार ग्रहनिसो दाय अ दाया आंनि नङा रायजोफोर बे आंनि बुधबार बिस्थिबार शुक्रबार ग्रहनिसो दुखु जानि र' दसे दुखु जानि माथो जालायखोब्रा दुखु जाफुनो नागिरनायावलाय दाउसे देलाय जेबो नङा दे नोंलाय मा मिथिनोसै दिनैसिम दाउ आदार होफेरि मानसिया अमा राजा दाउआ आंनो हरफिन माबार दिहुननानै होफिन नङाबा दिगदारासैगो मा दाउ जादोंब्रा आंलाय आं दाउखौनो सिनाया नों बिदि होनबा जायाबाल अमा राजा आं दाउ सिनायालाय मा दाउ जादों गावनि जिउआवनो मा जानानै दंखायो आंना आं मालायनि दाउखौलाय मानो जानांगौ आं दाउ जायाखैलै आं लोमजाबाय बिदि होनफ्लाबा जायाथ' मानसिया जौआनो फेगाखैलै उनावहाय जौ फेगाबा होनबानो जाबाय दे दा जेबो होनथ'नांला अमा राजा अमा राजा दाउसे देलाया थांबाय मानसियालाय उन्दुलांमारबायसो नामालै अमा राजा जेबो जिंगासिना दे बे दाउसे देलाया बिदिनो बुंखायो अमा राजा मानसियालाय लोमजादोंसो नामालै आखाया बोखार साला उन्दुलाङाखै माथो दांलु दांला दा खालामलै बम्र भाई आंखौ जाला माला दांलु दांला दा खालाम मानसिया एसे गोजानाव था मा सानोब्रा आं हिनजाव मानसिफोरखौसो खाथियाव थाजानो लुबैयो मा जाला मालालै ओमफ्राय दाउखौ नोङो दाउसे देलायनिखौनो बुथारमारदोंमोन नामाब्रा मा दाउमोनलाय नों सोरमोनलाय जानाय नंलालै नोंजों उन्दुनानै थादो दे आं सोरमोनथाय बबे बुहुमाव दंफैयोथाय आं मालानि दाउ जानाय सोर खर'नि दाउ जाखो आंलाय माबायदि दाउ बांद्राय टेनसन लाबाय थाला दसे फाग्ला जाथ'नानै बेवहायनो उन्दुना थानोसै बेनि उनाव दा हराव थैनो थाखाय जायगा नागिरहैनोसै ये हुइना बात लान्जाय टेम्पाट बात क्या बोलते रायजोफोर क्या बोलते नोंथांमोना जोंनि बड' AI क्रिएशननि गोदान रमान्टिक सिरिजखौ नायदोंना नायाखैलै फार्स्ट समाव नोंथांमोना मोजां मोना जानो हागौ लाब्रा खारटुनखौबोथ' बिदिनोमोन उनावहायसो मोजां मोनलांदों नङा होमबा बिदिनो बड' AI क्रिएशनाव नोंथांमोना दा रमान्टिक मोनगोन आरोखि कहानिया फार्स्ट स्टार्टिंसो नालाय बेनिखायनो कहानिया बुजिया जाना मा बुजियालै एफा सिम्पल कहानिखौ कहानिया बिदि जागोन नोंथांमोननो खोन्थाना होनोसै आं एक्टर सानै एक्ट्रेस सानै जागोन मिथिबाय आरो कहानिया गुवाहाटीनि सोरगिदिं गिदिंबाय थागोन बेनिखायनो सेंग्रा सिख्लाफ्रा दानो दिनैनो थांना नायदो आरो बिहामजोफोराबो आयं आमै आनाय आबै आबौ आबैमोनाबो नायनो गोसोबा नायनो हागोन स्टुडेन्टफोराथ' नायखागोन बायदि मोनदों आं दे नायदो रमान्टिक सिरिजखौ आं एसे लोमजानि आरो थैनो थाखाय जायगा नागिरहैनि नङाबा दाउसे देलाया आंखौ दिनै खर' सावनो ओंखारदों खर' गाज्रि मानसिफोरजों थिग गैया मा खालामो मा थायो जेबो बुजिना मोना न'खरजों मिलायाखैब्रा आं दुखिया न'खराव जोनोम जानानै बाइक सालायनो मोनाबा आं दुखु जाब्रा आं टेनसनबो जाया बिफाया एसे मिनिस्टार जालायलायनानै जाफ्रामलायनानै बेबायदि आं लर बथरखौ थानो समायाना अयनाय जाद्रायोब्रा मा मोनदों नोंसोरलाय बेवहायलाय मादैसो माथो जायफ्रा आंजों रायलायगासिनो दङमोन जायफ्रा बाइकआ सोरनि आं बायदों मानि फैसाजों बायखोहाय आरो जायफ्रा खोनानो मोनदों नों माथो गाज्रि बुस्थु लायोनो जोंना जानाय लोंनाय सोबनाय गाज्रि बुस्थु निसा बुस्थुफोरखौ आरो दे जायफ्रा बिदि हुदाया मोजां नङा नंगौ नामाब्रा जायफ्रा नों मालाय
गाज्रि गाज्रि बुस्थु लायो नामाब्रा ड्राग्स गान्जाफोर आं लायालाय बे देखाव लानालाय गाज्रिसो नों सानसे साननैल' मोजां मोनफ्लागोन उनावहाय बे बुस्थुआ नोंखौ गाज्रि खालामगोन उनाव लागा मोनगोन थांनासै गाज्रि मानसिफोरजोंसो लोगो जादों नामाब्रा बेलाय साननैसोआवनो बाइक लानो हालायनाय गाबोन न'आव थांनानै खबर लायनांगोनब्रा मानिफ्राय बाइक लामारदों औ साला दासो देलाय फन हरबाय थादोंमोन आंखौ आं कल बेक खालामफिननो बावनानै थादोंलै हेलौ बाथमिस आइ एम फन आन्दारनाय नों फेजों आंनाव दङ लांफै आबे नोंसानावसो दंहैयो होमबा मा खालामखोलै हेलौ फनखौ दानबायबो नामाब्रा र थांगासिनो दावसो देलाय जाथ'बाय दे बे मानसिया जौ फेनानै हुसावनो गैया दा बेखौ रायबाबो बुंबाबो जेबो बुजिनाय नङा बियो जौ फेखांबाथाय बुंदोब्रा जौ फेखांबा मोनसे बेलेगसो बुंगोन बियो बारा थिग नङा मानसिया बांद्राय रागा जोंनाङा नै माथो सन्थला दस्तिसो हाब फै दस्ति फै दस्ति जिराय फै दावसो देलाय माबायदि मोनखो देहाखौ थैथ'वाखै दे नुबायना मानसिया सोंबा मोजां राव बाहायनांगौ जेबो नङा दे आं मिथिखायो दावसो देलाय जेबो साननाङा दे आं ओरैनो गरमखाय खबर लाथावथाव होननानै फैदों सानथला अमा राजाबो दंफैयो जोंहानाव हायोबा बेखौ हुसाव लाबोलाय जौ फेगा होलाय गसाय बेबो दंफैलायो होमबा औ दङ दहाय सानावनो दंफैनो जौ लोंदोंमोन मा जौ फेनानै दं मानसिया एखनबा गोब्रामो एखनबा गावखौनो सिनाया दावसै थांलाय सन्थलानो माबा मोनसे बानायहैलाय बारियाव गय दंना गैया नागिरहैनि र' बाथमिसा दासो हराव दावसो देलाय बिराद दुखु मोनदों आरोखि आंबो नाथाय मा खालामनो सोर दुथाङाबा नोंखौ गावखौ आजैनो इसोरनि साव नांगोन बे मानसिनाव इसोरा साव होगोन ना होआ इसोरा साजा होगोन ना होआ आं मिथिया आं हले बे मानसिखौ गारनायाव गैया खर' गाखोगोन गाखोनानै थिगसे हासु लागोन नों मिथियो नामा मानसिया सोर मानो नांगौ नोंनोलाय सोंफ्लांबाय दे खोन्थायाबाबो जेबो नङा दे अमा राजाखौ फोजाहैथां थां आं साहा फुदुंहैनि आंखौबो दा रायगोनसो ना बियो जौ फाग्ला मानसियानो गियो नामा थां आंहा दाउ जाजानायनि रागा जोंदों मोजाङै नांलायजोबनो मोनाबाबो गोसोआ सान्थि मोनाना बालनि जौ फेदों होननानै जि गावखौ नाटक देखायगासिनो बाथमिसा क्लिअपेट्राखौ गोसोखांनि र' गाबोन सिखारग्रो मोना बेखौनो एगांहैथारगोन आङो मानो जेलाव थांनांदों बियो आंखौ गावनो होनाय मानसियाबोथ' बेनो खाथार बेनो जाखागोन जियानो जाया माने गाबोन निउसाव गोगोम फोसावगोन बाला एन्थनिखौनो लोगो हमैनो आंलाय र' बाला एन्थनिखौनो लोगो हमैनि दावसो देलाय बहा थांलायखोब्रा बेलाय मानसियानो दलर थाथिरा थैनो थाखाय जायगा नागिरनो मोनबाय नों हापां नों आंनो हाखौ हेगारना होमारगोन राव साला थांगासिनो आं थैनो थाखाय दिनै थैनाया कनफार्म आंना गोथाव थैहैनोसै बिनि सिगां फेसबुक वाट्सएप डिलिट खालामजोबना गालांजोबनोसै इन्सटाग्राम इउटुब गासिखौबो अमा राजा सोरलाय सोर मोनला मोसि आंसो सन्थला नोंनि बिसालथे दानो नोंनि गोदनायाव खालामगोन आं गाथे जानला माला आंनि बिसालथे होननानै लालाबायना मिथिबायना अबेनि मावजि बायदि खावब्ला सिप्ला मेगन गल गलनो गहां मावजिजों एखेखा मावजि गुफुरजों बोरैबा गं गाननानै लादो बास मावजिजों एखे नुखाबायलै मानसि बायदि जानांगौब्रा मा मावजि मोखां लानानै आं खाथियाव फैदों मा मावजि मोखां बायदि बेफोरबायदि मोखांखौ लाना मेव मेव होनफैदों आं खाथियाव आं मानसिजोंसो रायलायो मावजिजों नङा सिगां आंनि खाथियाव मानसि थिनहरग्रो बेनि उनावसो रायलायगोन आं मावजिफोरजों रायलाया आं जुनारजों रायलाया आच्छा मावजि होननायाव देहाव नाङासै जुनार होननायावसो देहाव नांबाय मावजिया जुनाराव गोग्लैया मायाव गोग्लैयो आंथ' मानसिसोना नाथाय आं नोंखौ मानसि बायदि नुवाखै मेगन दुलुरलुर फेसा बायदि मेगन तात नों मानसि नङालै नों मावजिसो नोङो मानसि महराव मावजिसोब्रा नों मावजि अमा राजा बिदि दाहोनलै आंखौ जुनारजों दा रुजुदे आं जुनारखौ गाज्रि मोना होमबाबो आं मानसि जाला माला बखिबाय थानालै नों अबेनि आदुवा मावजि बायदि मेव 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 मेवलाय बाराखौबा जोङोलै आं ओइ साला जौ फेनानै साला मावजिखौ सेन्थाय मानसि बायदि नुलायलांबाय आं थांनोसैलै आं गसाया अमा राजा नों आंखौ दिनै जुनारजों रुजुबाय
बिदि मावजि जुनार होनामोनब्रा नों महाराजा बिखायाव हाबैबायलै नों आंखौ बिदि बुंनाया बिखायाव हाबैबाय आयौ बाला फैना लालायबाय आंहा मोसा रानिनि न'आव होमब्लाबो खोथा मिथियालासिनोबो खिथुआनो थानो हायाना आंहा बेनिखायनो एन्टनियावनो सोंनि बाला अ हेलौ एन्टनिय आं नोंसानि न'नि गेटआव दङमोन रायलायनो हागोन ना आंजों प्लिज आंजों रायलाय फैलाय प्लिज दाउसो देलाय आयौ बाला बादावलायथारदों रखला मामोन माबाहाय बोरैबा खोनानायखाय फैदोंमोन आं मा खोनादों एन्टनिय आं रावनिफ्रायबो खोनाया आं गावसो मानसिफोरखौ खोनाहोयो गावनो सुलुं आं मिथिबायना बेनिखायनो बांद्राय खोथाफोरखौ दालाखुमासै आंजों मानो होनोबा गोबां खोथाखौनो मिथिखुमाजोबो आं जापानाव मा जादों मा जायाखै आरो मिथिगौना गलि हाबजादों आङो गलि बेनिखायनो आंनिफ्राय खोथा लाखुमानाङा हायोबा आंखौ गावनि लोगो होननानै खोथाखौ फोरमायदोसै नोङो मानो होनोब्ला आं बिराद मोजां लोगो मा खोथा मिथियो नों बाथामिस नों साब बिमाया जे जोंलायनो मुलि होनानै किडनि गाज्रि खालामनायखौ आंसो मिथिग्रोदों दा आंसो खोन्थादों बेनिखायनो आंजों मोजाङै रायलाय अब्ला न' सिङाव हाबफै आयौ बाला हाबैथ'लाहाय दानो नोंसा बिमानि खामानि मावग्राफ्रा नुलायबा मेगनानो गगोन गाबोन मोजां रायलायनोसै दे जागोन दे होमबालाय आं थांनोसै अब्ला दाउसो देलायासोमोन होमबा आइखौ एक्सपज खालामनाया मोजां खामानिखौनो मावदों दे बियो बेजों खेबसे मोजाङैनो रायलायनांसिगोन बावै नुबायना बिनि आखलखौ आं बिनि आखलखौ रोंला रोंलालै आफा आंनि मुङा गांगा थफा नों मानो आंखौ थफिराम होननानै बुङो आं आंनि नामखौ गांगा थफा लाथफाखौनो लागोन बबेनि गांगा थफा लाथफा लाग्रा बे अमा राजानि नाम दोननायखौ नोंनो मानो नांगौ आंनो बे नामखौनो नांगौ नों अमा राजानि फिसाला ना आंनि फिसाला आं मा मिथिगौ बावै नों बिदिसो बुंदों ओइ बेटा नों आंनिसो फिसाला होमबालाय आंनावलाय मानोथो सोंदों गावनो दासिमबो मिथिया होमबा आं सोरनि फिसाला आयौ हाबाब मानो बिदि बुंफादों आफायासो सोंदों दा आंनाव आं सोरनि फिसाला होननानै आं मा मिथिगौ नों साला हरनि मोनानि बिमा बिफाखौ नुबाय थानानैनो नों गावखौनो मिथिबावा होमबा नों सोरनि फिसाला नोंसो सोंदों दा नुबायना ओइ बिमा बिनि आखलखौ नुबायना ओइ आदा जेम्सनि बायदि ओरै सौनानै खामि हारा बबिथां मोनहोलायगोन उल्था बुंनाङा आरो स्कुलाव नोंनि नामखौ आं गांगा थफा लाथफा दोना आंनो बेखौनो नांगौ आंनो बे नामखौनो नांगौ बेलेग नाम ला होमबाबो गांगा थफा लाथफा गैया नोंनि खर'आ लाव थफा आरो गांगा थफा लाबावगोन नों नामखौ समायदोंसो नोंसो आंनि नामखौ मोजाङै दोननो रोङाखैमोन ना आफा मालायासो दोनना होबाय बेनिखायनो आंनो गांगा थफा लाथफा नामखौ नांगौ बावै मा खालामनाया मोजां जागोनलै माथो खालामबावनो आरो गोदोनो नामखौ मोजाङै दोनखायासै दालाय माथो खालामबावनो थफिराम मानो फिसौखौ रागा फोजोंबाय थायो बावै आंसो रागा फोजोंलायबायनो मानो बेलाय नाम लानांगौ मालाय नामखौ मा गांगा थफा लाथफा बेलाय आं थांना थासान्दियाव बेनो गांगा थफा लाथफा नाम लानो होआ मालाय गाव मोजां मोननायखौलाय नोंहालाय मा नांजादों बे नामखौ अमा राजायासो दोनदों दा अमा राजाया दुगा जागोन ना अमा राजाया नाम दोनबानो अमा राजानि दोननाय होननानै थाबाय थागोन नामा सोर नामखौ दोनदोंमोन बेखौ मिथिगोन नामा मानो मिथियालाय नोंनि नामखौ सोर दोननाय होनबा अमा राजानि नामखौ लागोन ना माथो जाखो लाबाय माथो जाखो नाम दोनग्राया नाम थायाना नों बेफोरखौ सानबाय थागोन नामा उन्दैजों उन्दै जाफाबाय थागोन नामा नों आं जाफायाखैलै मानो गांगा थफा लाथफा नाम लानांगौ बेखौसो बुंदों दा दाथो जेखौ मोजां मोनदों गावहानो लागोन मालाय आंखौबा उनाव सोलायनो हागोन ना दालाय माथो बैसो जादों स्कुलाव थांजेनाखैनो बेफोरबायदि गथ'खौ बिदि बुंगोन नामा नों बिहामजो थां ओंखामा खुरहैदो आं गाबोननो अमा राजाजों थांनानै रायलायहैगोन आंखौबा आं अमा राजानि नाम खोन्थागोन अमा राजाया दोनफिननानै होनांगौ मा खालामो खालामबानो जाबाय नाथाय फिसालाखौ बांद्राय हेंथा होनाङा उन्दैनि सिगाङाव जि मावनानै दिन्थियो उन्दैया बेखौनो लायो बेनिखायनो बांद्राय जेबो खालामनाङा आंलाय माथो खालामदोंब्रा आफा बोराय मांथा सोब्बा जागोन बिफाखौ बिदि बुंनाङा बोलो गैया नंदों नामा दाबो नोंखौ फाख्राय बुनो हायो आं गोदो उन्दैयाव बुबानो दा बुनो मोनगोन नामा दा आंबो एसेबां इजि बुजालाब्रा जाबाय दे जाबाय आच्छा माथो क्लिअपेट्रा जेलाव दंहैनोलै नोंना अनजालिया खबर लायाखै नामा माथो खालामबावनो गावनि गोसो बायदिसो मावखायो दा फिसालायानो जेलाव थिनहरदोंबा बेवहाय आंलाय माथो बुंबावनो आंजों मालाबानो गारलायबाय दा जोंनि गेजेराव हिनजाव हौवानि जेबो सोमोन्दो गैला बा हागौलै नोंबो आरो सोरखौबा गदाय लाबावगोन नामाब्रा नोंलाय बिफाखौ बिदि बुंनो हांगौ बिफाखौ माथोलाय गदाय लाहांहां सुनथारदों माथो नोंखौलाय सोब्बा जागोन थफिराम
आंजों बुंबा बिदिल' जियानो जादोला अमा राजाखौ नागिरहैनि आंनि फिसालाखौ गांगा थफा लाथफा नाम दोनहोदोंना बेखौ आंनि नामखौनो दोनहोफिननो गोनां राव नागिरलांनि बहा थांनो बिहामजोआ ओंखाम खुरदों हराव गोमाबाय थानाङा था न'आवनो आं दासिमबो उन्दै जानानै गैयालै आफा आं मानसि सासे गोजोन बानायबाय दा आंखौ उन्दै होननानै दासानखालै बुरबक आंनि नोजोराव नों जेब्लाबो उन्दै आरो आखलाबो उन्दैबावसो नोंना बेनिखायनो आंजों उल्था पुल्था खोथा बुंबाय थानाङा दे नोंजोंलाय सोर हानो बिफा होननानै सनमान होबाय दे आं आरो जेबो बुंथ'ला नों आंनिख्रुइ मालाबाबो गोजौ जानो हाखाया बिफा बोराय मांथा नुबाय आखला दासिमबो बिदैनो दं बेनो मालायखौ गियान होबाय थागोन गोसोआबो गाज्रि नंलायालाय नङा माथो खालामनो आखलानो उन्दैनि बायदि थेवबो मानसियालाय बिराद मोजां थाथोंसै बेबायदिनो संसार जालांथोंसै रावनिबो खहा दा खालामथोंसै थैनो थांमारखोना माखो बे अमा राजाया मानसियालाय बहा थांस्लाबखोथाय आंबो नुवासै गाबोनसो फात्ता लागोन आं ओमफ्राय आंना रायलायदोंमोन आरो एन्टनिय'जों मानो रायलायदों नोंलाय बेजोंलाय माने बिमाया जेल जादोंना बेखौनो खबर लाहैदोंमोन बाला निउसाव होनांगौना जोंहा गाबोन मा दायनि थाखाय जेल जादोंबा बेखौनोथ' आङो सुलुंनिफ्राय मिथिलायगोन आं बेखौ टेनसन लानाङा जियानो जाया मानो दासिमबो नोंखौ सोर गावदोंमोन बिनि उदिस मोनाखै आं जुदि नोंनो खोन्थायो नों फोथायगोन मा खोथा बुं आंखौ गावनाया खाथियाव खोमाखौ लाबाय दे बुं एन्टनिय' बिमायानो आंखौ गावनो होदों मा होनदों आंनाव फोरमानथ' गैया नाथाय बेनो जागोन मानो गावदों बेलाय मा खालामना लानाय नोंलाय आं बोरै खोन्थाबावगोन आं बायदिसिना बुंबाय थायो नालाय गोसोम फैसा दिहुनहैगोन नोंसानि न'आव जावखुहैगोन उखुम मुदायाव नागिरहैगोन होननायखौनो गिनानै गावनो होआखै बे बाला सोंबाय थानाङा फिसाजोआ दानो गोदना गोलाव जाफैलायगोन होमबालाय ओंखामा खुरैदो थां आं मालाय बोरै खोन्थानो हानो दे बेसरा बानलु बेदां जोंलारि मोनासो जारला जागोन आंखौ लोगो साननाय नङा बेनिखायनो आं सिरि थाथ'नायानो मोजां जागोन र' खला गाबोन फुङाव सिखारबानो बाला खारखागोन आङो बे क्लिअ'पेट्राखौ मिनिट गाग्लाबहैनो मोनोबाथ' खर'आवबो हासुलागौमोन बाला नायनोसै हासुलानो मोनो ना मोना ना मा होनो आदा मा जाखो एलबार्ट जुदि आइनि सोमोन्दै रायलायनो फैदों अब्ला आंजों रायलायनाङा नंखायखौ मा बुंनो आदा आं आइनि सोमोन्दैनो रायलायनो फैखादों आइया गोरोन्थि मावदों नो डाउट आं बेखौ मिथिगौ नाथाय अब्लाबो जोंनि बिमाना बेनिखायनो आं सानो नों आइखौ निमाहा होदो एलबार्ट नों जेबो मिथिया मानो मिथिया आं गासैखौबो मिथियो नों जोंलारिखौ गोसो थोयो नाथाय आइया फावगालिखौ हाबा खालामैनि थाखाय नोंखौ रागा जोंनानै दं नोंसोर सानैनि सोमोन्दोखौ आइया सेफायना होनो नागिरबाय थायो आरो आइया दाखालिबो जोंलारिनि किडनि फेल खालामनायखौ आंनि सिगाङाव बुंनानै लादों अब्ला नों बेफोरखौ मिथिखानानैबो आंनिफ्राय मा लुबैयो जास्ट लास्ट खेबसेनि थाखाय आइखौ निमाहा होदो आइया गावनि गोरोन्थिखौ बुजिबाय बे नोंसोर सानैखौ एक्सेप्ट खालामखागोन आइनि नाटकखौ नों दाबो मिथियाखै एलबार्ट गोदोबो आइया जों सानैखौ बेफोरबायदिनो गोरोबहोगोन होनना बुंनानै गोबां जाथाय जाहोबाय बे बारावथ' लिमिट क्रस खालामबाय आइया आं दिनै जोंलारिनि नोजोराव गावनो गोलैनानै दं अब्ला आइया गावनि मावनाय साजाखौ मोनखानांगोन बेनिखायनो नों जेबो दाबुं एलबार्ट नाथाय मानसियाथ' गोरोन्थि मावखायोना आदा बे बाराव आं रिस्क लागोन आदा नों आइखौ अननानै बे बारखौ निमाहा होदो आइया गासैबो दायखौनो रुजुननो नागिरदों गोनां जायोबा जेलाव थानो नागिरदों थेवबो आइखौ निमाहा होनांगौनो हाय बेयो मालाबाबो सोलायनो रोंखाला मानो सोलायो सिखा बुथुवायाबो उनबाय थाबा गोबाव जालाङो थिग आइयाबो सोलायलांगोन जास्ट खेबसे आइखौल' चान्स होलाय नों आं बेखौल' बुंगोन आरो जेबो बुंला आइखौ निमाहा होनो जाय मानसिया आंनि भरसाखौ सेफायबाय थादों आंनि मोजां मोननायखौ गाज्रि नोजोर होदों अब्ला आं बेखौ बिमाबाबो बोरै निमाहा होनो जोंलारिनि फन नाथाय आं जोंलारिजों बोरै रायलायगोन बोरै खेबसेखौथ' रायलायखानांगोन हेलौ जोंलारि एन्टनिय' नों बहा दङ आरो माब्रै दं मानो आंखौ खौरां लायाखै जोंलारि आं मोजाङैनो दं आरो नोंलाय नों आंनो जेबो खोन्थायालासिनो मानो न'आव थांखो जोंलारि मोनसे खामानिनि थाखाय हाखु दाखु फैनांबाय खमसे खम मेसेज बा कलथ' खालामनो हायोना आं नोंखौ गोबां बार कल खालामदों नों खेबसेबो रिसिभ खालामाखै
मानो एन्टनिय' बे समावबो नोंहा इसिबां ओरैबायदि मा खामानि? आं बुंनानै फोरमायनो हाया जोंलारि। माखासे खोथा खुगानिफ्राय गोहोआनो फैया जोंलारि। जे बेसेबां गिदिर गोरोन्थि मावदों। मा गोरोन्थि मावदों नोंलाय? मावदों जोंलारि, आंबो बेसेबांबा गिदिर गोरोन्थि। बुङा मानो मा गोरोन्थि मावदों? नों खोन्थायाबा आं बोरै बुजिनो? जोंलारि, नों मोजाङै दङ ना? बेखौ बांद्राय गले गले सोंबाय थानाङा। बुं नों मा गोरोन्थि मावदों आरो नोंसानि न'आव माबायदि दं? नोंसाया माथो जेलावसो दंहैयोबालाय? जोंलारि, आं नोंखौ जोबोद मोजां मोनो, नाथाय आं नोंखौ आंनि थाखाय खस्थ' होनो गोसो गैला। माने आं बुजियासै, मा बुंनो सानदों नों? आं नोंखौ खस्थ' होनो गोसो गैला जोंलारि। जायखिजाया नों मोजाङै थाबानो जाबाय। आं उनाव कल खालामगोन। हेलौ आइ एम सरि जोंलारि, आं नोंनि गोसोखौ आरो दुखु होनो गोसो गैला। हरखाबनो मा जाखो बियो? माबा मोनसे खैफोद जाबानो हारसिं गारनानै थाङो, गावनो नुजाफैयो। मानो गावनि गोसो बायदिल' मावो बे एन्टनिय'आ? मानो एसेबो साननाय गैया आंनि फारसे? बे बाराव नोंनि खोथा साननानैनो नोंनिफ्राय गोजान जानांसिगोन आं। आइ एम सरि जोंलारि, आइ लाभ इउ। ला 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 लु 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 दाउ खोनजं आबै खोनजं। दिनै हरा बिराद गोलाव जागोन नामाब्रा? गोलाव जागोन बायदि मोनदों आं। साला गोसोआनो गोजोना मोनदोंलै। आंनाल' बिदि जायो ना मालायनाबो बिदि जायोब्रा? माथो मानसिफोरजोंबो रायलायनो सुखुवाखै, जानोबो सुखुवाखै, लोंनोबो सुखुवाखै। टेनसनाथ' टेनसनखा, डेन्जार टेनसनखा। हिनजावफोरजोंनो दाखा बुलायना फैनांगौमोनलै। रोङासैलै आं बुलायनो। आंहानो बिनि सायाव दाउ जानायखौ दाय हमनो नागिरलायबावो दाउसो देलाया। आंल' जादों नामा? गावबो जादों, हाफंबो जादों। जा होगा देखा जाएगा मैं तो चला। ओइ नेवला, नों बिराद अनो नामाब्रा आंखौलाय? बे खुलुखिनिया जुगाव आरो बेबायदि थासारियाव नोंल'सैलै आंखौ बुजिग्राया। आंनि गाज्रि मोजां खामानियाव हेफाजाब होग्रा नेवला। नों गैयाबादि मा जागौमोन आं? लोंनाय जानायालाय मानसिनि जिउआव थाखायो। आं दिनै न'आव थांनो गोसो गैया। एसे दुखु जादों, दाहा जादों, बेनिखायनो आं दिनै गोदाव सोराव जादों। मानो? आं गोदो सिखाव खावलाबायोमोन बास। नोंसो आंखौ बासायनानै गावनि खामानियाव सोनानै लादों। बेनिफ्रायनो आं नोंनि जानानै थाबाय बास, नोंनि दासि, नोंनि बान्दा, नोंनि दाहोना बास। आंखौ गारनानै जेरावबो दाथां बास। नों जेखौ थिनो बेखौनो मावगोन बास। आच्छा, दाबायदियाव आं गैयाबा मा खालामनानै जामारगोनलै नों? गासिबो आंनि थिननाय मावनायखौनो लाजोबो। मा मावनानै जामारगोन नों? नोंनि खोथाखौ साननानैनो दिनै थैनाया केन्सेल जासिगोन आंना। नांगौबा आंखौ बु, पानिशमेन्ट हो। थेवबो थैनाय थांनायनि खोथाखौ दाबुं बास। नों थैनो मोना बस। नों थैबा आं मा जागोन बास? नों थैबा आंबो थैफानांगोन बास। मा? आं थैबा नोंबो थैफागोन आरो? बास, थैफानोथ' हानाय नङा बास। होमबाबो नोंबो थैनो मोना बास। रोंमारदों माथो खोथाफोरखौ बुंनो। नों थैनो मोनालै बास। आफा, मानो गारदोंबो सासेया? मा खालामनायसै आफा नोङो? बसखौ जेबो बुंनाङा। बसआ दुखु जादों। नोंसोरनि थाखायनो बसआ दुखु जाबाय थायो। जोंनि थाखाय? मा गिलु-बालु खोथा बुंदोंलै नोङो? नोंसोर मोजांबा बसआ दुखु जानाय नङामोन। नोंसोर बसखौ गोसोबायदि थानो होआ। नोंसोरनो बसखौ फाग्ला खालामसिगोन। लागाव! नेवला, मा बुंलाबायदोंब्रा? आं मोजांखौनो बुंदों। अमा बसआ बेसेबां मोजां। नोंसोर अमा बसनि गोसो सिङाव हाबना नायदों नामा? आंसो हाबना नायदों, आं। बेनिखायनो अमा बसखौ जेबो बुंनाङा। बास, आं नोंखौ रावखौबो जेबो होननो होआ बास। बिराद मोजां मोनथारो नों आंखौ। बास, नोंसो आंखौ गोदान जिउ होदों बास। बेनिखायनो मोजां मोनदों बास। नोंनि थाखायनो आं जिउबो बावगोन बास। थाव न'आव थांनोसै। नोंखौबो मालाय माथो बुंबावनो। थाव नेवला। बायदिथारलै। एन्टनिय' आरोबाव बे खेबसेयाव बेबायदि खालामलायबाय। जेब्ला आंनो बेखौ गोनांथि जायो बियो आंनिफ्राय गोजानाव थाङो। बे बारावबो आंनिफ्राय गोजानाव थांबाय, आंनो जेबो खौरां होआलासिनो। मानो बिदि खालामबाय थायो एन्टनिय'? आंनि जिउआव गोसो बायदि फैगोन, गोसो बायदि हारसिंनो थांगोन। मा साननानै लादों नों आंखौ? मा साननानै लादों नों आंखौ? जोंग्लारि,
जोंग्लारि मानो बायदां उन्दुनाया मानो फैदों बेवहाय I'm sorry मानि थाखाय नोंखौ माब्रै दं आरो गाबनायखौ खोनानानै नायफैदोंमोन आं सरि आं नोंखौ डिस्टार्ब खालामबाय उन्दुहैफिनदो जोंग्लारि नोंनि देहाया दासिमबो मोजाङानो जायाखै आरो मानो गाबबाय थादों नों मानो बायदां मिन्थिया मानि साजा मोनगासिनोथाय गासिबो साजागोन जेन आंसो मोननाय बायदिसो मोनगासिनो जेब्लानिफ्राय एन्टनिय'खौ मोजां मोनदों अब्लानिफ्राय मिन्थिया इसोरा आंखौ मानो आनजाद लागासिनो दिनै आं एन्टनिय'नो फन हरदोंमोन बियो बुंदों गावनिफ्राय गोजानाव थानो गावनिफ्राय गोजानाव थायोब्लासो आङो मोजाङै थागोन बेफोरबायदि खोथा बुंदोंमोनब्ला बियो आंनि जिउआव मानो फैयो मानो थांफिनो बानलु मानो थांफिनो आं मा बुंनो आं सानैनि मोजां मोनलायनायाव जेबो एडभाइस होनो आंहा गोहो गैया अब्लाबो आं बेखौनो बुंगोन एन्टनिय'नावबो माबा मोनसे रिजन थानो हागौ रिजन थायोब्लाबोथ' बियो आंखौ खोन्थानांगौना ओरैबाबो बिनि बिमा बिफाया आंखौ फसायखाया बे खोथाखौ बुंबानो जायोना बियो आंखौ मानो डाइरेक्ट बुङा एन्टनिय'नि न'खराव मा जागासिनो बेखौथ' जों मिथिया सानैसो सम होबानो जाबाय एन्टनिय'नो सम मानि सम जाय मानसिया गोसो जाबानो गारनानै थाङो गोसो जाबानो गिदिंनानै फैयो गोदोबो बिहा आंखौ बिदिनो खालामदों अब्ला आं बोरै गोजोनै थानो नोंनो बुंलाय आंहाबोथ' गावगोन ना गोसोआ मानसिखौ नोंनि गोसोआ दुखु जादों नाथाय मा खालामनो जोंग्लारि समजों लोगोसे मानसिनि थासारिफोराबो सोलायलांबाय थायो माला मा जायो बेखौ जों जेबो मिथिया एन्टनिय'नि गोसोआव मा सानदों बेखौथ' आं मिथिला नाथाय आं सानो नोंनि साखाथियाव जाय दं बेखौबो नोजोर होनाया मोजां दिनै सिखिरिया नोंनि खुसिनि थाखायनो नोंखौ जेसेबां हायो नोंनि खुसिनि थाखायनो नाजागासिनो आरो नोंनि बिमा बिफानि थाखाय सिखिरिनि थाखाय फंबायनि थाखाय बेफोरखौ सान जुदि एन्टनिय'आ नोंखौ मोजां मोनो अब्ला गिदिंनानै फैगोन बिनि गिदिंना फैनायखौ आंनो मानो नांगौ बिनि गिदिंना फैनायखौ आंनो जुदि बे खामानिखौ आं मावो गोसो जाबानो एन्टनिय' खाथियाव थांगोन गोसो जाबानो एन्टनिय'निफ्राय गोजान जागोन अब्ला मा बुंगोन एन्टनिय'आ बेनिखायनो नों जेबो दा बुजाय आंखौ नों जेबो बुजिया जानो हागौ आं बुजिया अब्लाबो आं बेखौनो बुङो समा माखासे जोंखौ आनजादबो लायो आरो बे आनजादखौ देरहानो हायोब्लानो जों एसेबाबो गोजोननाय मोनगोन मिथिया जोंनि फिउचाराव मा लिरनाय थागोन नाथाय आनजादखौथ' जों होबाय थानांगोन बेनिखायनो बांद्राय दुखु दाजा गाबनो नाङा नोंखौ बिदि गाबनाय नुयोब्ला आं सहायनो हाया नों आंखौ रायो मुगैयो आंखौ सोबायो आं मिथिया नाथाय आं नोंखौ जेब्लाबो खुसियाव थाजानो लुबैयो नोंखौ गाबनाय नुयोब्ला आंनि गोसोआबो बायो जाबायबा थांदो आं जेबो खोनासंनो गोसो गैया अके उन्दुदो नोंबो